हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनेलाव बड जब इनफोआव आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ गोदान अफिशियेल नटिस ओंखारदों कनस्टेबल लेभेलाव एसएससि निफ्राय जों बेखौ नायगोन आरो बीटीसी आव इसी मिटिंआव मा सावरायखो साख्रिनि बागै बेनि सायाव जों कभार खालामगोन आरो 2 डिसेम्बराव आसामनि सीएम दावबायगोन बेनो जाबाय बीटीसी आव आरो लोगोसे एसटी दायो जेनेखि ट्रेन्डिं जागासिनो जोंनि गेजेराव एसटी बिदों मोनद' हारिया जुदि मोनोब्ला जोंनि साख्रिया मा जागोन सेन्ट्रेल लेभेलाव बा बीटीसी आव बेखौ नोंथांमोनजों बाव कभार खालामगोन दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना गाव गावनि कमेन्ट्सखौ लिरनो हागोन आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मोनथिनो हायो मानोना दासान्दि जों बुहुत जोबोर खैफोदाव थांनो नाजागासिनो दङ दा जियानो जा जों थांनि अफिशियेल वेबसाइट बेनो जाबाय एसएससि आव मा फैदों नटिसआ दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइट एसएससि आव फैनाय लोगो लोगो स्टेनोग्राफारनि माखासे स्किल टेस्टनि फैदों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दानिया जों डाइरेक्ट नटिसखौ नायनोसै मानोना जोंनि गोबांथार बर' लाइमोनफोरा एग्जाम होनो थांगासिनो बेनो जाबाय सेन्ट्रेल लेभेल साख्रियाव दा बेखायनो नै एसएससिआ डिसाइड खालामबाय एग्जाम कन्डाक्ट खालामनो आरो बे आनजादा नोंथांमोननिया अनलाइन जागोन तेजपुर गुवाहाटी डिब्रुगड़ जरहाटआव सिलचराव दानिया जोङो फार्स्टनि मोनदों बेनो जाबाय कनस्टेबल ड्राइभार दिल्ली पुलिसाव दा बिनि आनजादा अनलाइना 16-17 डिसेम्बराव जासिगोन बे डिसेम्बराव दानिया नेक्स्टआव जाबाय कनस्टेबल एक्जिकिउटिभ मेल फिमेलावहाय कनस्टेबल नोंथांमोननि दिल्ली पुलिस कनस्टेबलाव बे एग्जामा 18 डिसेम्बरनिफ्राय 6 जानुवारिसिम जागोन आरो एग्जामाव नोंथांमोनाहाय आधार कार्ड लांफाथारनांगोन ड्राइभिं लाइसेन्सखौ नाङा जेब्ला फिजिकेल टेस्टआ जागोन अब्लासो ड्राइभिं लाइसेन्सखौ नांथारगोन कम्पालसरि बेनो जाबाय कार्ड हिसाबै लानो जानाय नङा अके बेखौहाय फिजिकेल टेस्टआ बहा जागोन बिनि सायाव नटिसखौ नोंथांमोना मोनफिनगोन दानिया नेक्स्टआव हेड कनस्टेबल दिल्ली पुलिसनि बियो 7निफ्राय 12सिम जागोन जानुवारियाव 2026 आव दानिया नेक्स्टआव फैबाय हेड कनस्टेबल आरोबाव हेड कनस्टेबलाव अपारेटर दङ माखासे दङ दा माखासे डिप्ल'मा लाइननि बावहाय 15निफ्राय 22 जानुवारिसिम बियो जागोन दा जों बे मोनब्रै एग्जाम डेटखौ मोनबाय दानिया जों गोमानाय मोनदों नङा होमब्ला बेनो जाबाय एमटिएस दा बे एमटिएस एग्जामा माब्ला जागोन होनोब्ला जोंथ' बेखौ नायबाय नै डिसेम्बरनि 16निफ्राय जागायगोन अब्ला डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायाव जागोन ना जाया आसा गैया जुदि जायोब्ला थाबैनो नटिस फैसिगौमोन नाथाय आंनि बादिब्ला थ' बियो फेब्रुवारियाव बियो जानाया चान्सआ दंसै फेब्रुवारियाव एमटिएस एग्जामा जानाय चान्सआ दंसै अके थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया फिन खनसेबाव कनस्टेबलाव भेकेन्सि फैनो गोनांमोन 50,000नि खाथियाव नाथाय फैथ'वाखै दा बे डिसेम्बरनि गेजेर सप्तायाव फैनाय चान्सआ दङ जेराव हाजार पस्टआ फैगोन दासान्दि थाखानाय कनस्टेबला मेडिकेल टेस्ट जागासिनो दङना बिनि थाखायनो दोनथ'दों जानांगौ जायखिजाया फैनो गोनांमोन नभेम्बरावनो नाथाय फैयासै बेखौ नेक्स्ट लेभेलाव नैबे डिसेम्बराव फैनाय चान्सआ दङ दानिया फैबाय सेन्ट्रेलनि साख्रियाव जोंनि एसटिआ माबादि सिट मोनो दा सेन्ट्रेल साख्रियाव बेफोर गासैबो साख्रियाव एसटी थायो बेनिफ्राय एससी थायो बेनिफ्राय ओबीसी थायो बेनिफ्राय मा जोंहा आनरिजार्भ थायो अके थ' बेयाव थायो बेयाव नोंथांमोना मोनासै जे एसटी हमना ला एसटी एइच बेनिफ्राय एसटी पि बा एसटी बि दायो जेनाखि एसटी बि होगोन होनना जों गोबां ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जेब्ला एसटी भि होमारो बिथांमोना जाय बिथांमोन हारिया जाय बिथांमोना माने बे मोनद' हारिया एसटी दायो नंथ'आ स' बिथांमोनखौ जुदि एसटी होनाय लोगो लोगो जोंनि जिनिखि साख्रि सेन्ट्रेल साख्रि जेरै एसएससि लेभेलाव कनस्टेबलनिफ्राय लानानै एसए लेभेलसिम बेनिफ्राय आरआरबियाव लानानै ग्रुप डिनिफ्राय लानानै एनटिपिसिसिम आरो लोगोसे आरो बेंकिं लेभेलसिम प्लास बेनिफ्राय एसएससिआव माखासे एसआइ लेभेलनि गोबांथार माने इन्सपेक्टर लेभेलाव एग्जाम कन्डाक्ट खालामो सेकेन्ड इउपिएससि बायदि कम्बाइन एग्जाम देन सबसे नाम्बार 1 एग्जाम बेनो जाबाय सबसे टप एग्जाम इउपिएससि लेभेलाव अके स' बिथांमोना बे गासैबो माने जोंनि जिनिखि एसटी का बिथांमोननि जोंनि जायगायाव बिथांमोना मोनद' हारिया बावहाय गासैबो साख्रि मोनफाजोबसिगोन मानोना जोंनि सेन्ट्रेल लेभेलाव खुनु एसटी पि एसटी एइच एसटी बि थाया डाइरेक्ट एसटी थायो अब्ला सानदो जे जोंनि जिनिखि माखासे बुंदोंमोन जे जोंनि थाखानाय एसटीनि थाखाय खहा दाजाथों होननानै एसटी बि होयोब्ला अब्ला खहाया जों नाम्बार 1 मोनबाय सेन्ट्रेल साख्रियाव जोंनि एसटी सिटआव बिथांमोना मोनफाजोबसिगोन बिथांमोननि हारिया गोबां गोजौआव दावखोखानाय दा बिथांमोन जोंनि जेनिखि ट्राइबेल जेनिखि जोंनि बर'फोरा एबा जोंनि एसटीफ्रा बिथांमोनजों फेर नांनांगौआ इजि नङा दा बेखायनो नाम्बार 1 खहाया बेनो सेन्ट्रेल लेभेलाव जोंनि साख्रि बेनिफ्राय गोबांथार माने फरायनायनि सिटनि सायाव जेरै मेडिकेल इन्जिनियारिं बेनिफ्राय हमना ला गुबुन जेरै हमना ला स्कलारशिप फैयोना माखासे एसटी बेनिफिट्स फैयो बिथांमोना बेयाव माने मोनफाजोबसिगोन अब्ला फारसेनिफ्रायनो फारसेथिं माने गोबां खहा दङ दा आरोबाव जुदि बिथांमोना जुदि बुंदों खायसे एसटी बिखौ नाङा होननानै थ' बिथांमोना बुंदों डाइरेक्ट एसटी नांगौ होननानै अब्ला जुदि एसटी मोनोब्ला डेट मिन्स मा जोंनि बिटिसिआव एसटी पि जायोब्ला जोंनि बिटिसिआव हमना ला 70% जुदि एसटीआ
रिजार्भेसन दङबा साख्रि लेभेलाव थ' बिथांमोना बेखौ मोनफाजोबगोन BTCनि ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 दानि जिनिखि एप्लाइ जानाय थ' बिथांमोनाबो जुदि थाबैनो जुदि ST मोनमारोब्ला एबा P मोनोब्ला बिथांमोना बाव मोनफाजोबगोन अब्ला नायदो खहाया बहा दं आरो बहा गैया दा बेखायनो गोबां साननांगौ दङ जोंनि हारिया दासान्दि कुनु बावहाय पार्टिनि मेटार नङा बेखौ जों जयैनो सावरायनांगौ जयैनो जों बाहागो लानांगौ जि दायो जाथाय जागासिनो दङ दा बेनो आरो नोंथांमोना बुजिबाय दा बेनिफ्राय BTCनि ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4आ स' माब्ला रिप्रसेस जागोन होनोबा दासान्दि जिनिखि जाथाय जागासिनो एसे लेट जासिगोन बायदि कन्डिसना डिसेम्बराव मोनसे खबर फैगोन बायदि दा बेखायनो डिसेम्बराव बिथां आसामनि सिमा BTCआव थांगोन बावहाय जिनिखि सोंनांगौ दङ नोंथांमोना सोंनो हागोन बिथांनाव CMनावहाय सोंनो हागोन मानोना मिडियाफ्रा सोङोब्ला थ' बावहाय मोनसे नङा मोनसे एन्सारा फैगोन आरो थाबैनो थ' मोनसे नङा मोनसे निउसआव फैनो हासिगौ मानोना BTCआव मैया EC मिटिं जानो गोनां दंमोन जुदि बेयाव बिथांमोना एक्जिकिउटिभ माने काउन्सिल जुदि मिटिं खालामदोंब्ला एसेम्ब्लियाव थ' बिथांमोना जि थांखि लादों थ' मिडियानि गेजेरजों जों बेखौ मोनथिनो मोनसिगोन बारा गोबाव गैला दा बेनो बुजिबाय नोंथांमोननिया दा आसा खालामो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे मोजां साख्रियाव नोंथांमोना ट्राइ खालामो दा बेनो सेन्ट्रेल साख्रि जिनिखि सेन्ट्रेल साख्रि दङ बावहाय जुदि STआ जुदि बिथांमोननि मोनदौ हारिया मोनमारोबा जोंनि हारिया माने गोबांथार माने साननांगौ दङ दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट भिडिअखौ हानायसेबां नोंथांमोना शेयार खालाम